नोंसोर दा मा जादों दा? हा? दाउला? सोर सुदों? हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर गोबाव सम जाबायमोन आङो भिडिअ बानायिया, माखासे गावनि पार्सनेल खामानिनि थाखायबो आङो भिडिअ खालामनो सोलाबनाय जायाखैमोन। दिनैबो सोलाबामोन, खिन्थु आङो टाइम दिहुनबाय दिनै भिडिअ खालामनो थाखाय। माने गोबाव जाबाय नालाय, एसे इउटुबावबो टाइम होनांगौथ', बेनिखायनो आङो भिडिअ खालामनाय जाबाय आरो। ओमफ्राय आं दा थांनो नागिरदों, नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आङो जोंनि गामियावहाय फ्रि कचिं होगासिनो गोलोम बोथोर बन्द'नि। ओमफ्राय बेवहाय आं फोरोंहैगासिनो आरो। आंजों लोगोसे सानै टिचार दङ, फोरोंहैगासिनो गथ'फोरखौ। क्लास 6सिम लादों आरो। ओमफ्राय आं उन्दै क्लास 1, 2 एन्ड बिथराइ फाइलि LKG UKG बिथांमोनखौहाय बिसोरखौहाय फोरोङो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि फोरोंनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आङो गथ'फोरखौहाय बांद्राय रोंथाराबाबो एसे बुयो, रायो। एसेबां नोरोमबो नङा आरो आं, एसे रागा खराबो। गथ'फोरखौहाय बुयो आरो आङो बांद्राय हायाबा। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो सिगां भिडिअ खालामदोंमोन आरो गथ'फोरखौ फोरोंनाय, ओमफ्राय दिनैनिजों सरजाबनानै नोंथांमोननो खिन्थानो सानदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आंखौ नाय, आं बिराद गोसोम जादों न'आव फैनानै। माने न'आवहाय बांसिन सान्दुं जानांगौ जायो, ओरै थांलाय ओरै फैलाय खामानि मावनाय, थांलाय फैलाय बांसिन जायो। आरो एसे बेरायनायबो जायो नालाय, सान्दुंफोरा बांसिन एबजर्ब खालामो। लोगोसे ब्लेक बडि हिसाबै ब्लेक बडिया फिजिकेलि माने फिजिक्सै नायोब्ला ब्लेक बडिया सान्दुंखौहाय थाब एबजर्ब खालामो आरो। गासिबो रेडियेसनखौहाय ब्लेक बडिया एबजर्ब खालामो। बे हिसाबै आंनि बडियाबो ब्लेक बडि जाहैबाय नालाय, बांसिन साननि रेडियेसनखौहाय बांसिन एबजर्ब खालामो। बेनिखायनो आङो थाबसिनै गोसोमसिन जायो आरो। ओमफ्राय दा नै नोंथांमोनाबो नुखादों आं माबायदि गोसोम जादों। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, बांद्राय बखिबायना। थांगासिनो आं दा, साथा लादों। सान्दुङा फुंनिफ्रायनो बिराद गोसा। टिउसनखौ लायो 9टानिफ्राय 11टासिम। ओमफ्राय फुङावबो टिउसन लाबावनाय जायो आरो आङो। न'आवहाय एक्सट्रा टिउसन लानाय जायो। गथ'फोरा लाफैयो नालाय, ओंखायनो लानाय जायो आरो। खननै लायो, फुङावबो 6टानिफ्राय 7टासिम, ओमफ्राय 7टानिफ्राय 8टासिम, आरो ग्रोब 9टानिफ्राय 11टासिम टिउसन लाहैबावनाय जायो आरो। ओंखायनो टाइमानो मोननाय जाया। ओमफ्राय टिउसन लानानै फैखांबा ओरैजाय ग्रोब न'नि खामानिनि जालायबाय। बेलासियावबो बिदिनो जिरायनो नागिरबा अबेबा खामानि जालायसिगोन। बेबायदिनो सानसे बिदिनो टाइमा थाङो आरो। ओमफ्राय आं मोनसे Q&A भिडिअ लाबोनांगौ दंमोन, बेखौबो आङो सोलाबनायानो जायाखै। टाइम होनो हायाखै माने आङो Q&A भिडिअ खालामनो थाखाय। बानायनोसै र'। सान्दुङा नै जिब्रालायनाय, आयै जिब्रानाय सान्दुं। ओमफ्राय लोगोफोर, आङो बे टिउसनावहाय कचिङावहाय फैबाथाय आङो बिराद टाइम बारबोबाय थायो आरो। अलवेज सानफ्रोमबो टाइम बारबोयो आङो। माने एसे फुङाव टिउसन लाखांनानै एसे जिरायनो लुबैयो नालाय, दसे जिरायनो टाइम बारबोयो आरो 10 मिनिट 15 मिनिट। ओमफ्राय दिनै आङो जिरायालासिनो एकदमबारे डाइरेक्ट फैबाय। ओमफ्राय दिनै एडभान्स फैबाय आरो। गथ'फोरा फैदोंना फैयाखैथाय, एडभान्स फैबाय आङो दिनै। नङाबा आं सानफ्रोमबो लेट जाबोयोमोन। गथ'फोरा नै खारथिं लागासिनो, टाइम जायाखैना। बेनो जोंनि गामिनि LP स्कुलावहाय लायो। मा गेलेदों नोंसोरो? मोदाय? सोर मोदाय? मा इलाय? मोदायनि गेम? आयु, नोंसोर गिया? हा? जिरायहैजोबलाय क्लासरुमाव। थांद' जिरायहैजोबद'। नोंसोरलाय मा क्लास? नोंसिनिया? बेयाव 4बो दङ? नैबे मोननैयावहाय 4, 5, 6। 4, 5। बेयाव 6। नोंसोरलाय मा रोंखो? इण्डियान मेप आखिनो रोंबाय? ओमफ्राय मेथ्सनि, ओमफ्राय बदमास फर्मुला, ओमफ्राय जिकेनि मा सोलोंखो? माबा हा? नेसनेल बान्थाफोर मा? ओमफ्राय नोंसा मा सोलोंखो? नोंसिना क्लास 6, मा सोलोंखो नोंसिना? ग्रामार, ओमफ्राय ग्रामारल' सोलोंदों। फुंबिलियालाय मा फोरोंदों? बेबो ग्रामारानो।
Oh. Iku मा हायोना बानायदों? Sit down होनबासो thank you होननांगौ ना? जिराय. आरो दिनै खमथार. हो? दिनै खमथार माथो? आंथ' नोंसोरखौ दिनै लिरनो होगोन होनदों. नोंसिना फैजोबखादों दा? नोंसिना सोरबा सासे फैयाखै? सोर फैयाखै? मिन्टु फैयाखै? मानो फैयाखै? मिन्थिया? Jose 100. Gusungu. Iman bisa lihat gitu lihat. Akajang kemana akajang? Ada manis mana Pak? Nah jadi Dan yang beku ziku udah berkang matai, break aja jaga ya bu, mau bandai kan? Deh, ya Zi. Rekomend. Janangbai. मा होनो बेखौ? दाजाबनाय. दाजाबनाय.อะไรนั่นใคร? Sungi. Belawi. Usungu. Belawu. Ri. Uy. Seks bidang. Seks bidang. Seks bidang. Sudah menang mendang. Sudah menang mendang. Mana ni next video. Next night. Siapa berkata dia kegerong. Pensila apa? Pensila. Apa? Nama nam? Alex. Alex ma you know? Alex you know ma? Bromo. Nung mga kami ni? Santipurni. Toy mang siapa ni? Toy mang siapa ni? Alu baja. Nung mang kuda nang kutu menumlay. Alu baja kubu kutu menumlay. Umpray? Tasu bibar kubu. Umpray? Umpray ma baju kena kubu. Sekarang kubu kutu mana?
साफैबावगोन आङो हायाबा लायोमोन दे जाबाय नोंना नोंसोरलाय मा नोंसोर मानो हायाखै साबैसे हायाखै सासे सानै साथाम साब्रै साबा हायाखै सानैल' हादों बैसोर सानैल' हादों नोंसोर मानो हायाखै इमान बुजायबाबो नोंसोर दा मा जादों दा दाउला नोंलाय मा जादों ओइ मिन्थु नों मा जादों दा दाउला नोंहालाय दाउजो नोंहालाय रुगुङा मा जादों दाउला नोंहालाय मा जादों दाउजो एम्बु गोजा इसोरो एम्बु गोजा नोंसोरो आखाया हाया नोंसोरो बेखौनो हांखो दाजाबनायखौनो दाबो बैसोरा मानो हायाखै नोंसोर मानो हायाखै बिसोरथ' गोसो होदों नोंसोर गोसो होयिनि थाखायसो हायाखै मोजां मोनदों ना मोजां मोनाखै मोजां मोनदों थांदो आरो बानायनो होबावगोन आं गाबोन फैगोन ना फैया नोंसोरलाय फैगोन सानफ्रोमबो फैगोन दा फैयाबा मा खालामगोन होनो आङो दैथाय होनलाय फैयाबा आं मा खालाम फैसा होनांगोन बेसेबां होनांगौ 10 थाखा सानसे फैयाबाथाय 10 थाखा ना ओमफ्राय थांनायावहाय मा सानथाम फैयाबा 30 थाखा बिदिनो बारायलांबाय थागोन गबाथाय सानफ्रोमबो बेबायदि होननांगौ दे आंल' नङा सोरबा नै बिसोरो आब'मोना फैबाबो बिदिनो होननांगौ बिदिनो नङा माने फैबाथाय मा होननांगौ फैबाथाय हाबफैबाथाय गुड मर्निं मिस होननांगौ गुड मर्निं सार बेबायदि होननांगौ दे ओमफ्राय गबाथाय मा होननांगौ गबा मा होननांगौ ओमफ्राय हाबफैबा मा होननांगौ हाबफैबा गुड मर्निं मिस हाबफैबा मा होननांगौ थांफिनबा गबा दे होनबावनो खनसे स्रायनो वेलकाम